टंलायाव गिख्रंथाव बुथारनाय जाथाय सोमजिदों। बिसिखौ गोबौ हाथियारजों गाग्लोबनानै फिसायाबो गावनि जिउखौ फोजोबना लादों। टंलायाव गावनि बिसिखौ गोबौ हाथियारजों गाग्लोबनायनि उनाव फिसाया गावनि जिउखौ फोजोबना लानाय मोनसे गिख्रंथाव जाथाया सोमजिलाङो। मिथिनो मोननाय बायदिब्ला जयन्त शर्मा मुंनि टंलानि हमिय'पेथिक देहा फाहामगिरिया थांनाय हरनि खमैबो 3 रिंगा 30 मिनिटसो समाव गावनि बिसि नबनीता शर्माखौ गोबौ हाथियारजों सालाय गोदोना आरो देहा गुबुन बाहागोआव गाग्लोबनानै जोखोम खालामो। लोगो लोगोनो सानै उन्दै फिसाज्लाफोरा होसिख्रावनानै होनायाव जयन्त शर्मानि बिदाया मा जादों होनना नायनो फैनायाव नबनीताखौ गोब्राबै जोखोम जानाय थासारियाव नुनो मोनो। लोगो लोगोनो नबनीता शर्माखौ गुवाहाटीनि नारायण देहा फाहामसालियाव थिसनहैयोब्लाबो नबनीताया जिउ खोमानो गोनां जायो। गुबुन फारसेथिं जयन्त शर्माया मोजां गाज्रि साननो हानाय हुस खोमानानै गावनि जिउखौ फोजोबस्रांना लायो। फुंनि समाव टंलानि स्टेडियामाव फासि लानाय थासारियाव ओनसोलनि सुबुंफोरा जयन्त शर्मानि गोथै सहखौ बोखांनो हायो। मख'नो गोनांदि बोखावजायै दरं जिल्लानि गेजेरावनो जयन्त शर्माया सासे मुंदांखा हमिय'पेथिक देहा फाहामगिरि महरै सिनायथि जायोमोन। जाथायनि बागै खौरां मोननानै सोरांसि बुब्लियाव पुलिसआ जाथायथिलिसिम नुजाथिहैनानै जयन्त शर्मानि गोथै सहखौ बोखांनानै आनजादनि थाखाय अदालगुरि देहा फाहामसालिसिम दैथायहरो। आथिखालाव बे गिख्रंथाव जाथायनि जाहोनखौ मिथिना मोनाखैब्लाबो टंला पुलिसआ बे जाथायनि सायाव नायबिजिरगासिनो दङ।